बेयावनो कसुगाव दखरा एबसुनि सिम साबायखर बावदों बिथांमोनहा फरायसाफोरखौ थुलुंगा होनो बिराद मोजां खामानि मावबोगासिनो दङ आरो दिनैबो बे मोनसे थासारिया जोबोरै मोजां जादों। आंनि रावजों आं बेखौनो बुंगोन जे जोंनि फरायसाफ्रा दिनै गावखौनो ट्राइबेल होननानै सानबाय थायोब्ला जोङो ट्राइबेला हाग्रायाव थायो, जोंनि ट्राइबेला जानो गैया लेखा रोङा होननानै सानबाय थायोब्ला जानाय नङा। जोङो ट्राइबेल जानो हागौ, नाथाय जोंहाबो स्किल्स दङ, टेलेन्ट दङ, जोंहाबो पावार दङ। जोंनि ट्राइबेल हारियानो दिनै वर्ल्डनि 2%आव सासे साइन्टिस्ट जानो हादों, प्रफेसर सन्जय बसुमतारी बिथाङा। दा बिथांखौ जोङो बयबो मिथिनाया मोजां। बिथाङा दि सासे ट्राइबेल जानानै वर्ल्डनि सासे साइन्टिस्ट जानो हादों, बेबो मोनसे मेसेज होयो। जोङो ट्राइबेल होननानै नंगौ माखासे खाबुखौ जों मोननो हायो, नाथाय जोंनि साननायफ्रा गोजौ लेभेल जानांसिगौ। जोंनि फरायसाफ्रा साननायफोरखौ मोनसे क्रिएटिभ लामाजों साननांसिगौ। दिनै मानसिया बुहुमनि मानसिफ्रा गिनिज वर्ल्ड रेकर्डनि थाखाय सानदों, अलिम्पिकआव गल्ड मेडेल मोननो थाखाय खामानि मावदों आरो नबेल पिस प्राइज मोननो थाखाय परमबीर चक्र मोननो थाखाय खामानि मावदों। दा जोंनि मानसिफ्रा जुदि बोथिसे ओंखामनि थाखाय सानहाबबाय थायोब्ला जानाय नङा। आरो जोङो गोरों जानानै जोंहा मोनसे बिबान दङ, जोंनि फरायसाफोरनो लामा दिन्थिनाय। जोंनि साफ्रोमबो गोरों सुबुं बिथांमोनहा ओंखारबोनांगौ। थोजासे गियान दङ प्रफेसारफोरनियाव, फोरोंगिरिफोरनियाव, बैसोगोरा सुबुंफोरनियाव, आरो बिथांमोनहा मोजाङै लामा दिन्थिनो हायो। आं मिजिंथिदों जोंनि गोरोंफ्रा जुदि जयैनो ओंखारबोयोब्ला, जोंनि फरायसाफोरनो लामा दिन्थियोब्ला, जोंनि रावबो फरायसाफ्रा लामा आन्दायनाय नङा। दिनै नैबे थासारियावबो जोङो आरोबाव नुनो मोनबावदों जोंनि समाजाव जुवाजों, जौजों, मेलाजों गेलेनायखौ जोङो नुनो मोनबावदों, सम थांहोनायखौ जोङो नुनो मोनबावदों। नाथाय बियो जोंनि साननायफोरखौ इन्टेलेक्सुयेल लेभेलाव लांनो हानाय नङा। बे जानो हागौ सोरनिबा थाखाय मुलाम्फा गोनां जानो हागौ, नाथाय जुवा, जौ, मेला बेफोरो आं सानो जोंनि फरायसाफोरनि क्रिएटिभिटि बेखौ पेरालाइज खालामगोन। दा बेनिखायनो बयखौबो सांग्रां जानो थाखाय आङो खावलायदों। थेंक इउ, साबायखर।